बे समाव दङ आं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि हाजोआव बे समाव दङ बिटिआरनि इएम गेलेमु आरो हारिमुनि बिथां दावबायसा बर' बिथांजों जोङो बर' खौरांनि गेजेरजों जोङो बिथांनिफ्राय मिथिना लानि बिथाङा बे बावखुंग्रि हाजोआव गाखोदो बे बावखुंग्रि हाजो गाखोनायनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायो जों बर' खौरांनि गेजेरजों जोङो बिथांनिफ्राय मिथिनानै लानि बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैनायनि गेजेरजों मा फोरमायो सारा बावखुंग्रि देग्लाय 9थि बोसोर जोंनि सरकारनिफ्राय खुंनाया आं बेयावहाय जायफोर बाहागो लाफैबाय बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो दिनै रोजा रोजा सुबुङा बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैदों बेनि थांखिया बेनो जे बोसोर जागायनायनि सिगांखालि एबा संक्रान्ति खालि बे बावखुंग्रि हाजोआव गाखोफैयोब्ला बोसोरसे रग बियादि जेबो जाया रग बियादिनिफ्राय बारग'नो हायो बेनि थाखायनो बयबो बे सुबुं फोथायनायखौ लानानै बयबो बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैयो आरो बियो मोनसे फोरबोल' नङा बियो खौसेथिनि मोनसे नेरसोनथि जाफैबाय मानो होनना बुङोब्ला बेवहाय गासिबो सुबुंनि बा गासिबो हारिनि सुबुङा बेवहाय गाखोनो फैदों बर'नि अनगायैबो बे जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि हारिनि सुबुं दङ गासिबो हारिनि सुबुंखौ जोङो बे फोरबोआव फैनानै बाहागो लानायखौ नुफैदों बेनि गेजेरजों जों बुंनो हायो जोंनि गेजेराव खौसेथिया फैबाय जोंनि गेजेराव अनलायनाय मोनसे थासारिया फैबाय मोजां थासारिया फैबाय बेखौ जोङो बुंनो हायो आरो नैबे बावखुंग्रि फोरबोनि गेजेरजों जोङो बाथौ खेराइ फुजा होनाय जादों जोंनि आगुनि राजा महारानि बिथांमोना बर' हारिखौ मानिबा थाखाय साव होनानै गालांदोंमोन आरो बे सावखौनो दानगारनो थाखाय बे बाथौ खेराइ फुजाखौ होनाय जायो आरो बेखौबो दायो जोङो होनाय जाबाय आरो थाइगिर फिथाइखौ दानखावनानै जोंनि सावखौ दाननाय मोनसे नेरसोन बेखौबो जोङो दिनै खालामखांनाय जाबाय नाथाय बे फेस्टिभेल खुंनायनि मुङाव जौ बायदिसिना एलकहल लोंनायनि माबा मोनसे थासारिफोर जादों नामा होनना बुंदों जौआथ' एसे एनला सोलिदों गुबुन गुबुन फोरबोफोराव जेरै सोलियो बहायबो एसे एनला सोलिदों खिन्थु बिदि बांद्राय माने अपेन बांद्राय खुलाहै बेहाय जों खालामनो होआखै थेवब्लाबो एसे एनलाया सोलिदों जानो गोनां रंजालि बैसागुनिसिम मा फोरमायहरगोन गोदान बोसोर एबा रंजालि बैसागु फोरबोनि मुङै आङो जोंनि आसाम बिटिआर आरो सारा भारतनि सुबुंनो आङो आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय आरो मिजिंथिबाय बे बोसोराव बयनिबो जिउआव जौगासारनाया फैथों जों बयबो खौसेथियै बे बोसोरखौ जोङो बारलांनो हाथों अनलायनायनि गेजेरजों जोङो रायजोखौ खुंनो हाथों बे बावखुंग्रि हाजो गाखोनानै माबायदि मोनदों होनना फोरमायगोन बावखुंग्रि गाखोनायाथ' मोनसे परम्परा बियो मोनसे सुबुं फोथायनाय बेयाव गाखोयोब्ला बोसोरसेयाव रग बियादि जाया आरो ओरैनोबो देहानि थाखाय बियो मोजां मोनसे सरसा जोंनो नांगौ बेयाव गाखोनानै जोबोद गोजोननाय मोनदों